दिनै जोंहा जाय टेट पास जानानै दं, 19,000 बिटिसिआव टेट पास जानानै दङ। आसाम पार्टनि टेट पास जानाया एखे बोसोराव पास जानाया दिनै साख्रि मोनजोब्बाय। बिटिसिआव टेट पास जानाया मानो साख्रि मोनाखै? जे प्रमद बर'आ आरो इउपिपिएलआ सासन खालामनायनि थाखाय साख्रि मोनाखै, नङा होमबा? दिनै भेन्सार स्कुला सरकारि जायासै, फोरोंगिरिफ्रा दिनै इउपिपिएलखौ गाज्रि मोनो। दिनै बिटिसिनि कन्ट्रेक्टरफोरा खामानि मोनासै, बाहेरानि कन्ट्रेक्टरफोरा खामानि मोनफैबाय। आबादारिफोरा दिनै इउपिपिएलखौ सैला, नङा होमबा? दिनै इउपिपिएलनि दैदेनगिरियानो जितेन मोसाहारि, जायनाखि तामुलपुर आन्सलिक एबसुनिबो आफादगिरि जानाय प्रमद बर'नि क्लस, बिथाङा बुंदों जे प्रमद बर'जों जाथिया रैखा नंला, प्रमद बर'जों जोंनि ओनसोला जौगाला होननानै बिथाङा बिपिएफआव हाबफैदों। खैराबारि ब्लकनि फाउन्डार प्रेसिडेन्ट भुपेन बर' इउपिपिएलनि फाउन्डार प्रेसिडेन्टमोन, इउपिपिएलखौ गारनानै दिनै बिपिएफ दोलोआव फैदों। दिनै पावाराव इउपिपिएलआसो दङ, नाथाय अब्लाबो इउपिपिएलखौ गारै गारै फैनानै दिनै बिपिएफ दोलोजों जयनिं जादों। दाखालि बावैसो मा होनो जोंहा बरमा आन्सलिक एबसुनि बारग' आफादगिरि रमेश बर'आ पावाराव दङ इउपिपिएलआ, अब्ला बिपिएफआव फैदों। दिनै 25 बोसोर बोरै सासन खालामगोन? आबादारिफ्रा इउपिपिएलखौ सैला, जोंनि जाय इडुकेटेड यां जेनेरेसन बिथांमोना इउपिपिएलखौ सैला, कन्ट्रेक्टरफोरा इउपिपिएलखौ सैया, बिभिन्न जाति जनगस्थिया इउपिपिएलखौ सैया, दिनै बिपिएफ दलाव फैगासिनो दङ। आरो बयनिफ्राय इन्टारेस्टिं, जाय इउनिभारसिटि बारग'नाय, जाय दिनै कलेज बारग'नाय, बै यां जेनेरेसना दिनै बिपिएफ दोलोआव जगदान जाफैदों। मा बुंदों बिथांमोना? जे बिटिसिखौ बासायनो नांगोन, जेरैखि जाया बिटिसिखौ बासायनो नांगोन, मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारखौ लाबोनांगोन, बिटिसिया जोंनि सम्पद होनदों, बिटिसिया जोंनि, ओंखायनो बे बिटिसिखौ बासायनो होननानै दिनै यां जेनेरेसनफ्रा, सेंग्रा सिख्लाया दिनै बिपिएफ दोलोआव जइन जागासिनो दं। बेफोरनि साइना मा, नङा होमबा? राजु नार्जारिया जुदि रायजोजों अनजानाय खामानि मावोब्ला, रायजो राजानि खामानि मावोब्ला मा 50 बोसोरखौनो सासन खालामनो हागोन बिथांमोना दिनै, नाथाय रायजो राजानि मोनसेबो खामानि मावनो हायाखै। आं बुंबाय थायोना नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों, प्रमद बर'आ बुंदोंमोन गाव चिफ जानायनि उनाव जार्नालिस्ट वेलफेयार फान्डआव 10 कौटि फैसा होनायनि बाथ्रा बुंदोंमोन। सासेबो मिडियानो 10 कौटि फैसा होआसै। बड'लेण्ड इउनिभारसिटियाव फरायनाय, मास्टार डिग्रि खालामबाय थानाय आरो ग्रेजुवेसन खालामबाय थानाय साफ्रोमबो फरायसाफोरनो 2500 होनायनि खोथा दंमोन, रावबो थाइसेबो मोनासै, नङा होमबा? रावबो थाइसेबो मोनासै। 5 लाख सेंग्रा सिख्लाफोरनो साख्रि होनायनि खोथा दंमोन, 5 लाख नङा, 3 बोसोर जाबाय प्रमदया चिफ जानाया, दिनै सासेबो साख्रि मोनासै, नङा होमबा? दिनै उल्था टेट पास जानायखौ आसाम पाटना साख्रि मोनबाय, बिटिसिना साख्रि मोनासै। 5 लाखनि गेजेराव सासेबो बिथांमोना साख्रि होनो हायासै, नङा होमबा? दा बेबादियाव जोंनि सेंग्रा सिख्लायाबो बिथांमोनखौ सापर्ट खालामला, ओंखायनो बिपिएफ दोलोआ पावाराव फैनांगौ, हाग्रामा महिलारि सारा पावाराव फैनांगौ होननासो सेंग्रा सिख्लाजों लोगोसे इउपिपिएलनि दैदेनगिरि, गुबुन गुबुन दोलोनि दैदेनगिरिफ्रा बिपिएफ दोलोआव फैगासिनो दङ, नङा होमबा? नोंथांमोनानो नुगोन सोरनि फारसे सरकाराव फैनायनि। गामि गामि हाबोब्ला दिनै हाग्रामा महिलारि सारखौ लाबोनांगौ, ओनसोलाव थाङोब्ला, गामियाव थाङोब्ला, जेरावखि जाया दिनै साहा दखान, लामा दला, जेरावखि जाया सरसा जागासिनो दं जे बिपिएफआ पावाराव फैगोन, हाग्रामा महिलारि सारखौ लाबोथारनांगोन, नङाबा जोंनि फिउचारा दंस' दं होननानै। जोंहा गोबाव सम मोनसे संग्रामि सोलिगासिनो दंमोन, नङा होमबा? जोंजों लोगोसे नागालेण्ड मा होनो मिजुफ्राबो बा बेलेग बेलेगा, नाथाय मिज'राम मोनखांनायनि उनाव मिजु नेसनेल फ्रन्ट, लालदेंगायानो जा जराम थांगायानो जा, बिथांमोना पिस इस्टाब्लिस खालामनो हादों, नङा होमबा? दा दिनै जोंहा बिटिसिआ मोनसे हिस्ट'रिक, नङा होमबा? दा ओंखायनो नर्थ इस्टआव सान्थि सुक्ति खालामनो होन्दोंब्ला रायजोफ्रा आरो बा इन्टेलेक्सुयेलफ्रा रिकगनाइज खालामो मिजु नेसनेल फ्रन्टखौ आरो बिएलटिखौ, नङा होमबा? मोनसे गोबाव संग्राम खालामखांनायनि उनाव बर' हारिनि मोनसे सिक्स सिडुल एरेन्जमेन्ट होदों, बर' भाषाखौ एइट सिडुलाव सोदों आरो गुबुन गुबुन, नङा होमबा? मोनसे पिस जादों, नङा होमबा? दा मोनसे संग्रामा सोलिबाय थायोब्ला बाव गभर्नमेन्टनि एगेन्स्टआव प्रटेस्ट प्राटेस्टआ जायो, नङा होमबा? नाथाय दिनै बिटिआर एकर्डनि उनाव प्रमद बर'आ मा होनो मोनसे सान्थि सुक्ति जाबाय होनदों। सान्थिजों हेपिनेस एन्ड पिसफुला मोननैजों रिलेटेड, नङा होमबा? दिनै बिटिसिनि मानसिनाव नों सोंलाय सोरबा हेपि दं नामा? रावबो बुंनाय नङा, हेपि रावबो गैया। बिए पास एमए पास जानायफ्रा हेपि गैया, गोजोननाय गैया। गोजोननाय गैयाबा सान्थिया बोरै फैगोन? गोजोननायजों सान्थिजों रिलेटेड, मिथिबायना? आगदा आथिं आरो आगसि आथिङा जेरै जोंनि थाखाय सासे मानसिनो नांगौ, नङा होमबा? पिस एन्ड हेपिनेस। दिनै फोरोंगिरिफ्रा हेपि नङा, आबादारिया हेपि नङा, इयुथआ हेपि नङा। एक्स एनडिएफबि जाय रिभलिउसनारि 34 35 इयार्स हाग्रायाव दङ, बिथांमोना दिनै हेपि नङा, दिनै जेल सिङाव दङ बिथांमोना। रिभलिउसनारिफ्रा हेपि नङा, सिगनेटरिफ्रा हेपि नङा, बर' रायजो राजाया हेपि नङा, कन्ट्रेक्टारफ्रा हेपि नङा, एमए पास बिए पास स्टुडेन्टफ्रा हेपि नङा। पिसफुला बोरै मा अबाव दं, सोर दं पिसआ, नङा होमबा? बे सानै साथामसो इउपिपिएलनि दैदेनगिरिफोरा गावसोर गारि गुरा बायदों, बिल्डिं न' लुदों, बेजों हेपि फैया, नङा होमबा? गामि दफायाव थां दिनै। रावबो गोजोननाय गैया। ओंखायनो बिथांमोना जे बुंबाय थादों बिटिआर एकर्डनि उनाव गोजोन फैबाय, गोजोन फैबाय, मिनिंलेस। फरायसाफ्रा गोजोननाय गैया, कन्ट्रेक्टारफ्रा गोजोननाय गैया, रिभलिउसनारि एक्स एनडिएफबि सिगनेटरिफ्रा गोजोननाय गैया। थ' गोजोनाव बबाव दं? गोजोन गैया बाव, नङा होमबा? गोजोनखौ लाबोनांगौबा मानसिनि सेहेरायाव खुसि लाबोनाय जानांगोन, नङा होमबा? ओमफ्राय हिस्ट'रिजों मालाबाबो जाया। पास्टआ पास्ट, फिउचारखौ जों मोजां खालामनो नांगौ, नङा होमबा? नङा होमबा? बुहुमाव मुलुगाव दावहा जालांदों, बे दावहाया गोदो बिदि जाबाय थादों होननानै रायखांबाय थायोबा बेयो सासे फेलार लिडारनिसो, नङा होमबा? गावनाव इउपिपिएलनाव जेबो एजेन्डा गैया, प्रमद बर'नाव जेबो एजेन्डा गैया। बिथांमोना बुङो 17 बोसोराव बिपिएफआ मा मावखो? नोंसोर 3 बोसोराव मा मावगोन? एजेन्डाखौ बुंलाय। 17 बोसोरा थांबाय, जा लुनांगौ इउनिभारसिटि, लामा दालां लुनांगौ लुलांबाय बिथांमोना। नोंथांमोननि आखायाव मा एजेन्डा दङ? दा इउपिपिएलनाव जेबो निउ एजेन्डा गैया। इउपिपिएलआ लाइमोनफोरखौ लानानै मा एजेन्डा दं? नोंथांमोना सों जे सेंग्रा सिख्लाखौ लानानै मा एजेन्डा दं? बिथांमोनाव जिर'। बिटिसिनि कन्ट्रेक्टारफोरखौ लानानै मा एजेन्डा दङ? बिथांमोना जिर'। भेन्सार स्कुलनि मास्टारफोरखौ लानानै मा एजेन्डा दं? बिथांमोना जिर'। ओंखायनो बिथांमोना खालि 17 बोसोरखौ रायखांबाय थायो, नङा होमबा? दा ओंखायनो नोंजों आंजों मिलायनानै बिटिसिखौ बासायनो नांगोन आरो जों सान्तिखौ जों लाबोनो, सान्ति नांगौब्ला मानसिफोरनि सेहेरायाव खुसि, जोंनि सेंग्रा सिख्ला साख्रि मोननांगोन, न' बां लुनो नांगोन, कन्ट्रेक्टारफ्रा खामानि मोननांगोन, बेफारि बानिज्यआ मोजां जानांगोन, लामा दालाङा मोजां जानांगोन, अब्लासो मानसिनि गोसोआव गोजोननाय फैगोन ना। नों सासे दा नोङो सासे मा होनो रिपर्टार, जार्नालिस्ट हिसाबै नोंहाबो गोजोननाय दं ना? गोजोननाय गैया, सिस्टेमजों गोजोननाय गैया। ओंखायनो दिनै बे प्रमद बर' आरो इउपिपिएलआ जे बुंबाय दं गोजोन फैबाय, गोजोन फैबाय, बे टटेलि फेलार, बे मिनिंलेस बे बिथांमोना बुंनाया। दा ओंखायनो जों रियेल पिसफुलखौ आरो रियेल हेपिनेसखौ जों लाबोनो नांगोन बिपिएफखौ सरकाराव लाबोनानै। आं इउपिपिएलाव खामानि मावदोंमोन। इउपिपिएल दोलोजों मावनानै दिनै आं बिनि फिथाइखौ आं जेबो मोजां फिथाइ नुवासै। बेनिखायनो आं दिनै हाग्रामा सारनि जिथु दैदेननायखौ आं एसे मोजां नुनानै आं बे जा हाग्रामा सारजों आं दिनै जयनिं जाफैदों। आं मानोबा बहुद दुखु मोननाय मोनबाय, मानो होनोब्ला इउपिपिएल सरकाराव थानानै जों जेबो मोनथाय मोनासै आरो नांगौखिनिखौबो जों मोना। माबा मोनसे खामानि फिसा फेनला होयो, बेबो माने सेलाय बेलाय, माने लोगो माने ग्रुपजों खामानि होयो, बेबो माने बहुद इलिगेल थाखाय आं दिनै बे बिपिएफआव जइन जाफैदों। आं इउपिपिएल सरकारखौ आं बर्थमान आं नांथ'ला। आं गामिनिफ्रायबो आं 20 जनसो मानसि लाना फैदों। आं गासैखौबो दिनै आं जइन खालाम होबाय, बेखिनियानो। जायफोरा 20 नोंथांजों फैफाबाय, बिथांमोना माहा दंमोन सिगां? बिथांमोनाबो गासै इउपिपिएल गोजामोन। इउपिपिएलनिफ्राय आं दिनै बिथांखौ लाबोबाय। बिथांमोनखौ आं लाबोनानै दिनैनि बे समाव बबे भिसिडिसि? जोंहा सान्तिपुर भिसिडिसियानो गोलैयो। जोंहा सान्तिपुर भिसिडिसियाव जोंहा चेयारमेन हिसाबै जोंहा एन्टनि बसुमतारी बिथाङा दङ। दा बिथाङाबो जोंखौ किसुमान रेसपन्ड होआ, होयैनि थाखाय जों दिनै बिपिएफ दोलोआव आं हाबफैनाय जाबाय। आङो मानि बेलायाव जइन जानो फैदों होनबा, माने आं निउ आरो दिनै जइन जानो फैदों। बेयाव दिनै सरकार गैया ना, सरकार गैया। दा जों बे पावार गोनाङावहाय जों दङमोन, बाट जोङो पावार थाब्लाबो जोङो जेबो जोङो माबाखौ मोननो हायाखै। बिनि थाखाय जोङो नै दा पावार गैयियावबाबो जोङो दिनै निउ जइन जानो फैदों। जेबो गैया, नाथिं, जिर'। इउपिपिएलावमोन, दायो आङो इउपिपिएलनिफ्राय जेबो नुनो मोनिखाय बा आङो जेबो मोनिखाय आङो बेबायदि मा बिपिएफआवनो फैफिननाय जाबाय। इउपिपिएलावथ' आङो थादोंबाबो आं इउपिपिएलनिफ्राय जेबो अनसुंथाइ मोननो हायाखै। दायो आङो बे बिपिएफआवनो जइन जानो आं नाजाबाय। मानि थाखाय इउपिपिएलखौ नागारखो? माखौ दुखु मोनखो इउपिपिएलखौ? माखौ दुखु मोनखो माने आङो जेबो इउपिपिएलावहाय जेबो अनसुंथाइ मोननो हायाखै। आङो नंगौ, आङो इउपिपिएलाव दङमोन, ओमफ्राय दायो आङो दायो गोसो सोलायनानै आङो दायो बिपिएफआव हाब्बाय आरो जि बोसोरथाम जाबाय नै, दासिमबो जेबो सोलायनायखौनो मोनाखै। ओंखायनो आं बिपिएफआव जइन जानाय जाबाय। मोनाखै, जेबो मोनाखै जोङो दासिमबो। आंनि गथ' साथाम दङ, दासिमबो जों जेबो माबा गैया, सोलाय परिबर्तन माबा सरखारनो बेयाव जेबो माबा गैया, सोलायनायानो गैया। आरो जोंनियाव जइन जानो जोङो 13 जनसो दङ महिलाफोर। मोनाखै जोङो, मोननायाथ' जों मोननो हायाखै। माने जोङो बिदि बेफोरबायदि बुंनायखौलाय खोनादोंमोन आरो बियो प्रमद सारालाय बुंदोंमोन बुंनायालाय, अब्लाबो जों मोननो हायाखै। आरो जिखुनु आसनिफोरखौहाय बियो होगोन होननानै थिरांथा लादोंमोन, थेवबो जों दायो बे सरकारा फैदोंब्लाबो जों मोनाखै। बेनिखायनो जोङो बे बिपिएफखौ मोजां मोननानै बेखौ गारनानै फैनाय जाबाय। खैजन फैदों नोंथांमोन दिनै? जोङो बेयावहाय 18 जन फैदों। खैजन? 18 जन।